खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 15 जुलाइ 2025 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि साना नखर बेंनाय हाबा मावनानै बारलांगोन। थांखि लानायाव हाखु दाखु खालामैया गाहाम। फिसा खोथायावनो रागा जोंफ्लांनोबो हागौ। वृष राशि साना जेंना गोनां। गोसो मेलेमखौ गोरा खालामना सोलियोब्ला जेंनानिफ्राय बारग'नोबो हागोन। खामानिफोरखौ गले गले मावोब्ला देरहासारनाय मोनगोन। मिथुन राशि नखरनि जेंनाफोरा गोसोखौ लोरबां खालामनो हागौ। इसोरनि सायाव फोथायनाय लाखिनानै गावनि हाबाखौ गाहामै मावफुङोब्ला थासारिया गाहाम जागोन। कर्कट राशि नोंथांनि रोंगौथि आरो मेंनो रोङै हाबा मावनायनि फिथाइखौ मोनफुंनो हागोन। गिदिर सुबुंनि बोसोनजों फिसाखौ मोजां जायगायाव सोलोंथाइ लानो दैथायहरनो हागोन। सिंह राशि फालांगि खालामनो थाखाय मोजां सम, नाथाय रोंग'साफोरनि सुबुरुन लाग्रोनाया गोनां। रां आरजिनायजों लोगोसे इसोर सिबिनायावबो गोसो होनांगोन। कन्या राशि गोब्राब थासारियाव गोसो हमथानानै सोलोजों सोलिनांगोन। उन्दैफोरखौ थुलुंगाखांहोनो हागोन। गारि मटर बायनायनि सिगां सानग्रोनांगोन। तुला राशि गोबावनि आद्रा थानाय खामानिखौ मावफुंनो हानानै गोजोननाय मोनगोन। बेफार फालांगिनि खामानिखौ लानानै दावबायनायाव जाफुंसारनाय मोनगोन। वृश्चिक राशि सिगाङाव मावनाय मोजां हाबाया दिनै मुलाम्फा खालामगोन। मोजां आखुनि थाखाय गुबुननि हेफाजाब होनाय मोनगोन। धोरोमनि हाबायाव गोसो होनो हागोन। धनु राशि साननाय जाफुङैयाव गोसोआ दुखु मोनगोन। थासारिनि थाखाय सिगांनिफ्रायनो थियारि जानाया साहस बांहोगोन। मकर राशि थाबथानानै थानाय रांफोरखौ मोनफिननो हानायनि राहा मोनगोन। गोनांथि जायोब्ला लोगोनि मददबो मोनगोन। कुम्भ राशि साना मोजां गाज्रिनि गेजेराव थागोन। खस्थ' खालामोब्ला धोन आरजिनायनि खाबु मोनगोन। फालांगियाव जौगानो हानायनि खाबु दं। मीन राशि लाइमोनफोरा गावनि जिउ राहाखौ लानानै जिंगासिगोन। गावनि आखल आखुजों गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। गोदान हाबा हुखाया आखायाव फैगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों। मोनसे गोजोनथाव रादाब। क'क्राझार सहरनि साइ मन्दिरनि साखाथियाव R&B र'ड वार्ड नम्बर 6 आव थानाय ब्रह्मानन्द ITI क'क्राझारआ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों मोनसे सनानि खाबु। आथिखालनि बादायलु मुगायाव नोंथांखौ साख्रिनि थाखाय साखाफारा खालामनो ब्रह्मानन्द ITI क'क्राझारआ गासै 9 भकेशनेल कर्स लानानै फैदों। आरो बे 9 भकेशनेल कर्सफोरा जादों इलेक्ट्रिशियन कर्स 2 इयार्स कर्स, स्टेनोग्राफि 1 इयार कर्स, COPA कम्पिउटार अपारेटिं एन्ड प्रग्रामिं एसिस्टेन्ट 1 इयार कर्स, बिउटि एन्ड वेलनेस 1 इयार कर्स, सिविं टेक्न'लजि 1 इयार कर्स। बिउटि एन्ड वेलनेस आरो सिविं टेक्न'लजियाव नोंथाङा बेसेन नाङै मुं थिसननो हागोन। ब्रह्मानन्द ITI क'क्राझाराव हाइलि क्वालिफाइड फेकाल्टिस दं आरो 100% जब एसिस्टेन्ट। बेजों लोगोसेनो बेयाव फ्लेक्सिबल क्लास टाइमिंनि खाबुबो दङ। बेयाव CIPET, टुल गुवाहाटी बायदि नेशनेल इनस्टिट्युटफोराव एजुकेशनेल टुरनि थाखाय लानानै थाङो आरो रेलवे वर्कशप, बङाइगाव, APDCL बायदिफोराव इन्टार्नशिपनि थाखाय दैथायहरनाय जायो। आबुङै मिथिनो थाखाय ब्रह्मानन्द ITI क'क्राझाराव थांनानै एबा 9101325849 एबा 8638683243 मबाइल नाम्बाराव कल खालामनानै सोलाद लानो हागोन।